सारा बिटिसिआव दिनै इउपिपिएलनि थासारिया बिराद गाज्रि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा रिजिगनेशन होबाय दिनैसिमबो प्रमोद बर'आ गावनि टिकेटखौनो गाव होनानै लानो हायाखै गावहानो देरहानायनि समस्ति गैया दिनै बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट दिनै इउपिपिएलनि मुरब्बी प्रमोद बर'आनो गयबारियाव जेनगोन दिनै गावनि टिकेटखौ होनो हायाखै गोबिंद बसुमतारी डिप्यूटी चीफ बिथाङा दिनै टिकेट मोनाखै प्रमोद बर' बिथाङा दिनै टिकेट मोनाखै खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि दोलोनिफ्राय थांनाय बिथाङा दिनै टिकेट मोनाखै महिला सारा बर' लेंगुवेजखौ 8 सिडुलाव सोदों आरो जोंनो बिटिसि 6 सिडुल होफैदों बर'नि बयनिफ्राय ग्रेट एचिभमेन्ट आरो बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बयनिफ्राय देरसिन लिडार जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिला सारा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावखौनो माहारियारि आफाद होनना बुंनानै लायोब्ला बिसोरनि रला गेजेरनि जानांगौ दिनै इउपिपिएलनि जानानै बांसिन बुंनाय इउपिपिएलनि जानानै बांसिन खामानि मावनायखौ जोङो नुबोबाय थानो हायो 14 चिरां दुवार समष्टियाव फैनानै आरो 14 चिरां दुवार समष्टिनि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों सावरायनानै जि मेसेज मोननाय मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबहैदोंब्लाबो नाथाय जोंनि रायजो राजाया रावबो थाङाखै आरो रायजो राजाया खुब खुसियै बिथांमोनहा खावलायदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों सारा गेलेफैनांगौ होननानै आरो बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै सान्थिफुरनि जि मास गेदारिं बेयाव सारा खोथा होलांदों जे गावनो केन्डिडेट जागोन होननानै दिनै 14 चिरां दुवार समष्टिनि जोंनि बिपिएफ दोलोनि मावथि आरो ओभारअल रायजो राजा बिथांमोनहा खोब बरायगासिनो दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार इलेक्शन गेलेनायखौ बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो जोङो 100% बुंनो हायो आरो बिनि रायजो राजायानो बुंगासिनो दङ 14 चिरां दुवारनि मेलेमजिबि सानसुमै युथ आरो जोंनि बिमा माहारि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि फोरोंगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दं जे 14 चिरां दुवाराव बिपिएफआ देरहागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा देरहागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ केन्डिडेट मोननानै बिथांमोनहा जोबोद रंजादों जोबोद खुसियै खामानि मावगासिनो दङ आरो इतिमध्य बिथांमोनहा देरहाखानायखौनो लाबाय आरो नोंथांमोनहा मिथिगौ सारा बिटिसिआव दिनै इउपिपिएलनि थासारिया बिराद गाज्रि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा रिजिगनेशन होबाय दिनैसिमबो प्रमोद बर'आ गावनि टिकेटखौनो गाव होनानै लानो हायाखै गावहानो देरहानायनि समस्ति गैया दिनै बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट दिनै इउपिपिएलनि मुरब्बी प्रमोद बर'आनो गयबारियाव जेनगोन दिनै गावनि टिकेटखौ होनो हायाखै गोबिंद बसुमतारी डिप्यूटी चीफ बिथाङा दिनै टिकेट मोनाखै प्रमोद बर' बिथाङा दिनै टिकेट मोनाखै खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि दोलोनिफ्राय थांनाय बिथाङा दिनै टिकेट मोनाखै दा ओंखायनो दिनै इउपिपिएलनि थासारिया जोबोद गाज्रि दिनै प्राय 54 जोंहा जोंनि बिपिएफ जाय बिथांमोनहा 14 चिरां दुवाराव दायित्व मोनदों खामानि मावगासिनो दङ सुसिन बिथां आरो बा जिसुआ बिथांमोन बा जोंनि ब्लकनि दैदेनगिरि उइमेननि पेरेन्ट बडि युथ बिथांमोननि दैदेननायाव दिनै थाइखाजरा प्राइमारियाव 54 जन इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों बे जोंनि थाखाय मोजां इसारा आरो जों देरहाखाथारगोन बिटिसिआव बिपिएफ सरकार फैगोन बेखौ जों 100% बुंनानै लानो हायो जोंखौ बिपिएफ दोलोखौ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लाख लाख बिटिसिनि रायजोफोरा बोर सारस्रिदों बोर होदों नोंथांमोननि दोलोआनो फैथों आरो मोजां खामानि मावथों होननानै जाख्ल'नाय गैया होननानै बिथांमोनहा इलिगेलि फैसा लागासिनो दङ जेरावबो करापसन इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाया मुगैदों रागा जोंदों दिनै बिपिएफनाव बोर दङ रायजो राजानि नाथाय इउपिपिएलनाव रायजो राजानि रागा जोंनाय आरो मुगैनाय इउपिपिएलनाव दङ दिनै जोङो रायजो राजानिफ्राय ब्लेसिं रिलि लादों रायजो राजानि बोरा जोंनाव दङ बिथांमोनहा जि खोथा बुंदों 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै एभिडेन्सखौ खिन्था मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों भारतनि गुबुन गुबुन जायगायाव नङा होमबा क'क्राझाराव मेडिकेल कलेज लुदों क'क्राझाराव एयारपर्ट लुदों CIT लुदों जि जायगायाव फुटबल खेल आंनिनो लोगो सांग्रां ब्रह्मआ होबाय थायो बे स्टेडियाम साइ स्टेडियाम जेखौ बिथांमोना ड्रनजों खेबबाय थायो बे साइ स्टेडियामाबो हाग्रामा महिलारि सार
खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुलि मिथिं जाबाय थायो बड'फा कालचार कमप्लेक्स गौरां दैमानि खाथियाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय उदालगुरिनिफ्राय तामुलपुरसिम जि लामायाव फुरा UPPL एबसुआ लिरला जोबनानै दाबाय UT रड बेखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार खालामनाय चिराङाव 14 चिराङावबो गोलैयो खोमा चिरां डिस्ट्रिक्टआव भारतनि बयनिफ्राय लंगेस्ट गामि ओनसोलनि दालां जायखौ हाग्रामा ब्रिज होनो आइ पवाली दैमानि सायाव गंनै दालां दङ बे दालाङा ब्रह्मपुत्र दालांनिफ्राय 200 मिटार गोलाव वर्ल्ड रेकर्ड माने इन्डियानि रेकर्ड बे दालाङा बे दालांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनाय नङा होमबा दिनै मोनब्रै चिरां डिस्ट्रिक्टआ गोदान जादों गोदान अफिस जादों हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जादों बाक्साया गोदान डिस्ट्रिक्ट जादों परबतजराया गोदान साब डिभिजन जादों बेफोर सब हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय गोजा जों दाखालि बावै RTI मारिदोंमोन बिक्रम दैमारिजों आंजों प्रमद बर'आ गोदान लामा बानायनाय दं नामा होननानै RTI आव होनदों प्रमद बर'आ बे 5 बोसोराव दोंसेल' गोदान लामा बानायदों गोदान दालां लुवाखै दिनै बिसिबां बेन्सार स्कुल बेन्सार कलेजफोरा सरकारि जादों हाग्रामा महिलारि सारनि समावसो जादों दिनै गोदान डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोना खेला आरो मेला खुंनानै कररपति जाजोब्बाय प्रमद बर'जों थाफाग्राफोर प्रमद बर'आ दिनै रायजो राजाया थिरांथा लाबाय सोर मावदों सोर मावाखै रायजो राजानाव थांनानै सोंहैदो साफ्रोमनिबो गोरबोआव दंखायो जे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन दिनै BTCनि कन्ट्रेक्टरफोरा नोरजिया जाबाय गिदिर खामानिखौ BTCनि कन्ट्रेक्टरफोरा मोनला लामा दालां बाहेरानि मानसिफ्रासो फैजोब्बाय बेखौ दिनै कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै दं बेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा रागा जोंनानै दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा रागा जोंनानै दङ गोदोहाय ICDS मिड डे मिल आरो हेल्पारफोर जाय स्कुलाव ओंखाम सङो बिथांमोनहा BTC सरकारनिफ्राय दरमाहा होयोमोन बिथांमोनहा 15-16 दरमाहा BTC सरकारनिफ्राय फैसा होयोमोन बेखौ प्रमद बर'आ स्कुलनि ओंखाम संग्रा मिड डे मिलनि फैसाखौबो दाननानै गाव जानानै थादों दिनै बिथांमोननोबो फैसा होनो हायाखै मिड डे मिल आरो ICDS फोरनो दा ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ प्रमद बर'आ नोरजिया खालामबाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा दिनै फोरोंगिरियानो जा लेखा गोरों लाइमोन सेंग्राफोरानो जा कन्ट्रेक्टरफोरानो जा बिजनेसमेनफोरानो जा सब थिरांथा लाबाय एबारनि इलेक्सनाव BPFनो भट होगोन आरो BPFखौ देरहाहोगोन मानोना दाखालि बावै कुसुगावआव जाय बिमाया गावनि फिसा हौवाखौ फरायनाय समाव गोजां बोथोर समाव 3टा 4टायावनो फोजानानै बिमायाबो थाफायोमोननो फिसा हौवाखौ मोजां लेखा गोरों खालामबाय दाखालि बावै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारबाय इन्टारभिउआव पास जाजोब्बाय नाथाय लास्टआव UPPL प्रमद बर'नि सरकारा 8 लाख थाखा ना बेसे थाखा बिदोंनो आरो बै UPPLनिनो लिडारमोन 8 लाख थाखा होनो हायैनि थाखाय लेखा गोरों फिसा हौवाया साख्रि मोनासै बै बिमाया गाबै बुंबाय UPPLनि लिडार जानानै दिनै साख्रि मोनासै 8 लाख थाखा बिजाबाय बिथाङा दिनै BPFआव फैबाय आरो बै बिमाया बुंदों साफ्रोमबो बिमाफ्रा थांखि लादो साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा थांखि लादो साख्रि मोननांगौब्ला थाइसे थाखा फैसा होआलासिनो साख्रि मोनगोन हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावसो प्रमद बर'नि सरकारा लेखा गोरोंनो आरो मोनथावथावफोरनोबो साख्रि होआ अकल फैसा गोनांफोरनोल' साख्रि होयो होननानै बै बिमाया गाबै खावलायदों आरो बे बिमानि गाबै खावलायनायखौ जोंनि BTCनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बुजिगोन आरो साफ्रोमबो बिमाफ्रा बुजिनानै नांगोलनि सावगारियाव भट थुगोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय साबायखरा प्रमद बर'आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगौ जाय BCDCनि सेक्रेटारि जादों BCDCआ बिटिआर सुक्तिजों जानाय BCDC नङा BCDCआ जादों BTC सुक्ति BLT सुक्ति खालामनानै आरो मा होनो बेयावसो लिरनाय दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 2012आवनो बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट पास खालामदों 2012आवनो जोंनि BCDCआव सेक्रेटारि जानांगौ होननानै आयेन पास खालामनानै हरदों बै समाव गभर्नरा सहि होथ'वाखैमोन ओंखायनो एसे गोबाव जादों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 99 पइन्ट BCDCआव जोंहा सेक्रेटारि जानांगौ आरो BCDCआव सासे सेक्रेटारि होनांगौ होननानै साख्रि थिसननांगौ होननानै 90.9% खामानि मावखालांखाजोबदोंमोन दिनै जास्ट 1%ल' क्रेडिट लानो थाखायल' UPPLआ होफैदों हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय BCDC सारा BTCआव 415टा BCDC दङ मोनबा टाउन कमिटि दङ गसाइगाव बासुगाव ओमफ्राय बिजिनि गरेस्वर आरो टंला बे मोनबा टाउन कमिटि मोनसे क'क्राझार मिउनिसिपालिटि गासै 421टा बे टाउन कमिटि बे BCDC बेखौ हाग्रामा महिलारि सार सोरजिनायसो
बेखौ UPPLआ सोरजियाखै दिनै जाय साख्रि मोन्दों प्रमद बर'नि सरकार समावबो फैसा होनानै नोंसोर साख्रि मोन्दों नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगोन दिनै BCDCनि जाय मेम्बार जानानै दङ चेयारमेन जानानै दङ बे BCDCखौ हाग्रामा सारासो सोरजिनाय बिटिआर सुक्तिजों BCDC जायाखै बिटिआर सुक्तिजों BCDCनि सेक्रेटारि साख्रि मोनाखै BLTनि सुक्तिनि मा होनो BTC सुक्तिजों 5.4 आव लिरनाय दङ जे BTCआ CSB दाना लानानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ साख्रि सोनो हागोन बिटिआर सुक्तियाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि सोनो हागोन होननाबो लिरनाय गैया BCDCबो जेबो लिरनाय गैया ओंखायनो दिनै जाय साख्रि मोन्दों दिनै जाय साख्रि होनो हादों होननानै गावसोरनो बुंनानै लादों साख्रिखौ होनो हायाखै बिसोरो खिन्थु प्रमद बर'आबो दिनै साबायखर हाग्रामा सारखौसो बावनांगौ मोनफ्रोमबो UPPLनि BCDCनि चेयारमेन मेम्बारफ्रा हाग्रामा सारखौ साबायखर बावनांगोन मानोना हाग्रामा सार सोरजिनाय BCDCनि मेम्बार चेयारमेन सेक्रेटारि नोंसोर जानानै दं हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि नेता आरो बड'फाजोंनो फ्राय बिथाङा समराव समरि फैनाय आरो दिनै जों मानिनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बर' लेंगुवेजखौ 8 सिडिउलाव सोदों आरो जोंनो BTC 6 सिडिउल होफैदों बर'नि बयनिफ्राय ग्रेट एचिभमेन्ट आरो बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बयनिफ्राय देरसिन लिडार जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावखौनो माहारियारि आफाद होनना बुंनानै लायोब्ला बिसोरनि रला गेजेरनि जानांगौ दिनै UPPLनि जानानै बांसिन बुंनाय UPPLनि जानानै बांसिन खामानि मावनायखौ जोङो नुबोबाय थानो हायो दा ओंखायनो बेबादिब्ला माहारियाव खौसेथि जाया दिनै हाग्रामा महिलारि सारा दा नङा गोदोनिफ्रायनो खावलायदों जेला 2020आव हाग्रामा महिलारि सारा 17टा MCLA मोननानैबो सरकार दानो हायासै UPPLआ अकल 11टाल' मोनदोंमोन अब्लाबो हाग्रामा महिलारि सारा लाइजाम लिरनानै बुंदोंमोन मोननै दोलोजों सरकार दानो हायो नामा होननानै बै समाव UPPLआ नेवसिदों दुलाराय बर' फरायसा आफादा नेवसिदों नङा होमबा आरो साननैसो सिगां ज' जादो नोंसोर 20टा गेलेदो जों 20टा गेलेदो सरकारखौ गारनानै फै होनदों हाग्रामा सारा स्पष्ट खोथा बुंदों नाथाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा सरकार गारनानै फैया बिथांमोनहा बेबादि थाबाय दिनै बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो नागिरो ज' जानाया होननानै दिनै जाय ज' जानो हाग्रामा सारा थिनदों बिथांमोनहा फाव फान्दायनानै लांजोब्बाय दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा जि खोथाखौ बुंदों बेनो स्पष्ट बेनो सैथो लाइजामखौ 2020आवनो लिरदोंमोन आरो 20टा गेलेनांगौ होननानै हाग्रामा सारा खावलायदोंमोन एबसु आरो UPPLआ बेखौ बिथांमोनहा जोगारदों आरो दिनै UPPLआ जेनखागोनखौ मिथिनानै प्रमद बर'आ गावहानो समस्ति गैला गावहानो गेलेनो हाला रायजो राजाजों रागा जोंजाबाय मुगै जाबाय UPPLआ बे समाव बिथांमोनहा जोंखौ खावलायफैदों अब्लाबो जोङो VF जानानै ज' जाजानायखौ जों लुबैयो नङा होमबा ज' जाजानायखौ जों लुबैयो नाथाय जेरैबादि माहारियारि आफादफ्रा रल लानो नांगौ 99.99% UPPLनि जानानै खोथा बुङो UPPLनि हदाय डिफेन्सिभआव थायो दिनै जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय बर' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय उरखाव गोराया देरसिन ना जाथिया देरसिन बिथांमोना सासे व्यक्तिनि थाखाय जुजिगासिनो दं हारिनि थाखाय जुजियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि थाखाय जुजिनांगौ नाथाय बिथांमोना बर' जातिखौ बासायनो जुजिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'खौ बासायनोसो जुजिगासिनो दङ दा ओंखायनो प्रमद बर'आ देरसिन ना जाथिया देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला BTC बासायनायनि सार्थ'आव BPFखौ सापर्ट होनांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला बिथांमोना UPPLखौ सापर्ट होनो नांगौ प्रमद बर'खौ सापर्ट हो दा ओंखायनो आंनि सोंथिया नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादाव बेनोल' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला BTC बासायनायनि सार्थ'आव दुलाराय बर' फरायसा आफादा BPFखौ सापर्ट होनांगौ आरो नङाबा बिथांमोना इलेक्सनाव बाहागो लायामालासिनो दलर थानो नांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला जाथिया जि जाय जालांथों नाथाय प्रमद बर'आल' लिडार जानानै थानांगौ सानोब्ला बिथांमोना प्रमद बर'खौ बासायनो थाखाय खामानि मावब्लानो जाबाय जोंनि जाथिनि मेलेमजिबि सानसुमैफ्रा बिजिरगोन सानगोन आरो BTC बासायनांगौनि सार्थ'आव बिथांमोना थांखि लागोन।